बिदि आरोखि जिनिसा दा नोंथांखौ एसे इन्ट्रडक्सन लानाय जानोसै ना इन्टारभिउ लानोसै जायखिया जायो नोंना गोसोथोनायखौ दंना गैयाब्रा गोसोथोनायथ' गैया बिदि आरोखि ए माने दंब्ला खायसे खायसे दंबाबो गैया होनना लायो जुगानो आलदा खासैलै ओमफ्राय आं थगायाखै पार्टनार गैमारखाया माने जुगानो आलदा खासै आजिखालि मानो होनबा हाबा जाखानायफ्रानो खारलायो आं सिख्लाबावसो आरो गोसोथोलायो 5-6 बोसोरनि फिसाखौनो गारनानै खारगासिनो दं हिनजावफ्रा ओंखायनो दिस इज माइ साजेसन टु इउ गाइस माने ओरैबायदि नों जाय सिख्लाखौ फसायो बेना गोसोथोनाय दंखायो होननानै बेखौ गोसोथोनाय बेखौ हास्थायनायखौ बन्द' खालामनो नाङा नंगौ नंगौ नाजाबाय थाबासो जाफुङो दिस इज सिरियास मेटार नाजानांगौ आं बेखौ बुंनो सानो आरोखि नोंनि क्रास बा नोंनि गोसोथोनाय बा नोंनि फसायनाया सोरबा हौवा दंखायोब्ला आरो नोंखौ बियो लागोन बायदि नङाब्लाबो बियो प्रप'ज खालामसेयावबो जुदि एक्सेप्ट खालामाब्लाबो बा नोङो बेखौ बियो आंखौ लानाय नङा सानब्लाबो नों गोसोथोनायखौ बन्द' खालामनाङा आरोखि नाजाबासो मोनो नाजाबासो मोनो Jivika oh Jivika oh Jivika मोनसे साखन्द्रा आच्छा साखन्द्रा दा नोङो मोसौखौ दामब्रायनो थाजानो लुबैयो ना खासि खालामजानो लुबैयो खासि खालामनाय बुङोबाथ' आंथ' दामब्रायनो थाजानो लुबैयो आं पार्टनार खासि खालामनायबा एसे खम जारला जिखुनु नै बिसिनि जायगायाव फैदों शुटिं लाफैदों पाटगाव उदालगुरियाव ओरै नङा सानजानि नङा पाटगाव उदालगुरि सेरफांगुरिनि ओरै मामा ना बारनानै आरोखि सेरफांगुरि लागालागि मोजां मोनबाय फैनानै जिखुनु दा जालांसै जायै लोङै एसे थांगोन